न'आथ' बेनोमोनलै फैदो जिरायफैदो नांला होनदां बाहेरायाव जिरायनोसै होनदां न' सिङाव जिरायहैबानो जाबायमोन ना माथो बाहेरायाव जिरायनांगौ नांला बाहेरायावनो जिरायनोसै होनदां बायसान्स खारनो मोजां जानायनि खारनो मानो खारनो माने बबेबा गामियाव सिख्लाफोर थानाय न'आव सेंग्राफोर फैयोब्ला होसोहरनाय नेम दानानै लायो नालाय ए नोंनायालाय नंगौ खिन्थु जों लागोआव बिदि नङा आदै सोमोन्दोफोरखौ सोलायजाया बे आदैया देरद्रायथारगोनदां अ सरि बिदिब्ला आदाखौनो लेंसां रथ' नोंसोर थाथ' आं सियारलायनि जानला मोनला दारायलायसै नङाबा मोनजानायनि सिगां खालामनांगोनबो बिदिया खिन्थु एसे रागा खरानो थै जाम्बा गिनाङा बबेनि रागा खराबलाय आं दं बा गोगोम होलांदोंलै गोदो बिमा बिफाया गोगोमखा फ 1 2 है जाम्बा नुगोन 3 र' दे जिरायथ' आं देलायनि दै लोंखानानैथ' जानाय लोंनायफ्रा फारि फारि जाखासिगोन ना औ आं रेडि खालामखाजोब्बाय बुर' बिदा रागा खरागोनालाय फैथोंल'ना बेथा ओमफ्राय नोंसिना आदाया न'आव गैया नामा दङ आदाया सिखा उनगासिनो सिखा उन्दों औ ओमफ्राय मा जाखो नङा दैयाव माबा गथाथा मोनलोंनायाबोलै ग्लब थांबाय जेबो गैयामोनथ' जेबो नंला मन'बाय आं नों लोङा ओहो आं लोंथ'ला र' होमबा नोंसि जिरायथ' आं आदाखौ लेंहैनि ओरै सारबाय नों ओरै जिरायफैदोलै मानो आं गिनाय मोनबायलै सिखाखौबा मानो मोनदों हैद आंबो गिनायसो मोनबायलै थांसै नामा इसोर आफा सैथोनि देबगन सैथोआवनो थानांगोन एसे मोजां आलासि जानो लोंनो फैनायखौ नों आफाया खैफोदाव खोलैयोब्ला महाफाब नांगोनलै आफा सोर आदा आलासिया फैबा जिरायफादो जय आफा दहाय आफा जय आयौ जों नोंनि नोंनाव लेवरायसो फैदोंलाय आयौ माखौ लायहाबखो आयौलाय आयौ बिजा खालामलाय दहाय ओरैनो खेबसे थैबाय
जलि जोबसाना आयौ देगाराबो गोबाथार आया ओइ रिंसार मा थाखो नोङो आयै आफा नोंसोर गथायनाय सिगां खेबसे नुलांबा हागौमोन गोदोनाया फुथु दहाय आफा आयौलाय र' आङो थैनाय सिगां आइ आफाखौ खेबसे नायगौमोन लाय मबाइलाव फट' दं गोख्रै नाय र' नायग्रोनां नुबाय जाबाय आयौलाय जुवाखिसै मा होख्रावलाबाय थाखो सिखा लानायखौनो गिखामाखो गिबांसिनबाबो रायलायनोसैलां मा मुं होनदोंमोनलाय हेमब्रम बे जाथिसो गिना होमबालाय सिलिखामिनिया दादा सालाफ्रा सावथालसो रायलायलायबावदों आंजों सावथालसो रोङा सानखो ना माखो मचिके मेनाया माब्रै होनखोब्रा बुजायासै आङो जाम्बा माब्रै दं होनदां ओमफ्राय गाव मोजां दं होनदों अखा तुलारे आपे अखाथ' गैयालै जाम्बा बबे गामिनि सोंदों दादा मैनागुरि रेल हाना मैनागुरि रेया दादा से बेनाव दा मैकुरिबा चेचे उतु बेनावदा इं माबा आंबोदाय मा होनखोलै आं बुजियासै एसे खिथार' जाम्बा र' दा थांबा बुजायजोबगोन आं सावथाल जाम्बा जों एसे रायलायबावनां बर' नङा सानखो ना माखो आंखौलाय लरथ' सावथाल जाम्बा खांजाफैनाय नङा बे ओंखायनो आंबा बे हेमब्रम ओइ बुजिया सानदों नामा आंबो बर'सो मा जाम्बा होनबाय थादों नोंसोर आंखौ सरिलै आदा नोंना नामजों मानसिजों खालारजों एखे मिलायनायखाय आं सावथालसो नंफ्लांदों जोङोलां बांद्रायबा सरिलै आदा नोंना नामाबो सावथालनि जाबाय नालाय ओंखायनो आदाया सावथाल सानना रायलायफ्लांदों औ माब्लाथाय नोंसिनि नोमा नोमफाया नामखौ हेमब्रम दोना बेनोथ' भुल आइ आफानि मानसि गोसोमखाय नामखौबो हेमब्रम दोनबाय बे गोसोम कालारजोंनो नामजोंनि थाखायनो हिन्जावखौनो मोनाखिसै आङो बेखायनो सावथाल हिन्जाव लानो सावथाल राव सोलोंनांगौ जादों 어거서 막내가 덩구로 이카때 다이나이 लागाव मा होननाय जाखोलै खिथाद' जाम्बा रावखौबो मोनथ्राबा जिया बालुंदा जानानैसो थानोसै होनदोंलै नामखौ मानो बिदि दोना आंखौ आइ आफाया जालायबाय दादाना बे नामखौ लानानै खालि गाबनायल' दागाबसै आदा सिरि थादो बादा होबाबो गाबगाया आदाया फुरा 1 मिनिटखौ गाबखायो बेनिखायनो आदानि सिगाङाव गावनि नामखौ लानानै आफसुस खोथा रायलायजाया नानि आंना सायालाय हनै आदा लोंदो
Aperna nutumcese. Ayah, नै सावथालसो रायलायफ्लांलायबायलै दे जेबो नङा बुजिखाबाय आंनाबो नामा बारा मोजां नङा सामफ्रामसो मा सावथालनि रायलायलाबाय थाखो बिसोरलाय आंना हयले रिंसारलै गारौनि गोसोनाया नोंना नों आंनोमोन आंना बिनानावा सासे लथारलै नायल' जाल' नोंनो हरनानै सोरजों थानो आं हानाय नङालै हारसिं थानो गोसोमनि थाखायनो हिन्जाव लानो नागिरबाबो रावबो हिन्जाव लाला आदा जाथारलायबाय बेना मा माखौ गोसोखाङो ओइ नां जेबो जिंगासि नाङा नोंनि हिन्जाव नागिरनांगौ नैबे दंसै नंमारगौ औ नंथारगौ नै सयथिबो दे होमबा नोंसोर रायलायबाय थाथ' आं ओंखाम जानायनि रेडि खालामनोसै ओमफ्राय हिन्जावखौ माबायदिखौ नांगौ गोसोम गुफुरबा जा होमबा मा गोसोमबो गुफुरबो ब्रा बिलाय ना सानैबो होफैगोन जायो खिन्थु जायाब्ला दानस'जोबगोन आं